যোৱা 17 তাৰিখে আমাৰ কোকৰাঝাৰৰ যোনটো ঘটনা ঘটি গ'ল আমাৰ ধনক কুমাৰ ব্ৰহ্ম আৰু জংচাৰ মুছাহাৰী দুজন বাসিন্দাক আমাৰ কোকৰাঝাৰ আৰক্ষীয়ে টেৰৰিষ্ট বুলি কৈ ফেক এনকাউণ্টাৰ কৰি কিনে যোনটো নৃশংস হত্যা কৰিলে সেইটো আমি ষ্ট্ৰংলি এগেইনষ্ট কৰিছোঁ আৰু অতি শীঘ্ৰে দায়ীবিলাকক আমি শাস্তি দিব লাগিব বুলি আমি অসম চৰকাৰক আমি ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ লগতে আৰু আমাৰ আৰু যোনটো এডিশ্যনেল SP আছে কোকৰাঝাৰ জিলাৰ তেখেতকে আমি ছাছপেণ্ড কৰিব লাগিব বুলি আমি দাবী জনাইছোঁ আৰু লগতে এইটো ক'ব খুজিছোঁ যে আমাৰ যিহেতু কোকৰাঝাৰটো চিটি অফিচ বুলি ৰিচেণ্টলি পোৱা গৈছিলে কিন্তু ইতিমধ্যে যোনটো ঘটনা ঘটিলে সেইটো আমি ধৰিব পৰা নাই যে পিছ হৈ নাথাকিব সেইটো সেইকাৰণে আমি ব্ৰহ্মধৰ ডাঙৰীয়া আৰু আমাৰ অসম চৰকাৰক জলদি এনেকুৱা ফেক এনকাউণ্টাৰ বা সেনেকুৱা ঘটনা ঘটি থকা আমি অতি শীঘ্ৰে ষ্টপ কৰিব লাগে বুলি ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ स्टुडेन्ट्सफोरा दिनै गुवाहाटी कटन इउनिभार्सिटिनि गेट मोखाङाव बर' लिटारेसि ससाइटि कटन इउनिभार्सिटि स्टुडेन्ट्सफोरा दिनै जितु केन्डेल लाइटिं प्रग्राम लादों बेयाव बे प्रग्रामखौ लानायनि थाखाय आं जोबोर गोजोनदों मानोना दाब बे समाव ओरैबायदि दा रावबो सोरबा अर्गानाइजेसन होननानै जिरायना थानाय बा अर्गानाइजेसननि होननानै ओंखारनो मोना बिदि होननानै जिरायना थानायनि सम नङा जों कनसार्न सिटिजेन हिसाबै अर्गानाइजेसन नङा कनसार्न सिटिजेन हिसाबै साधारन मानसि हिसाबै जों बयबो ओंखारनांगोन दिनै स्टुडेन्ट्सफोराल' कनसार्न जानांगौ बे नङा बयबो रायजो राजा बोराय बेन्थ' गथ' गथायनिफ्राय लाना बयबो कनसार्न जानांगौ बयबो बे जिथु जानानै थांबाय फेक एनकाउन्टाराव जा जोंनि सानै बड' इउथ जिउ खोमानांबाय जाहाथे इयुन फिउचारावहाय बेबायदि आरो जाथाय जाया बेनि थाखाय बयबो ओंखारबोनांगौ बयबो जानजि फाफ्राना ओंखारबोनांगौ बयबो भइस दैखांनांगौ जिहेतु जोंनि समाजाव सिगां 80s बा 90sआव जि जादोंमोन जोंनि उन्दै बैसो टाइमावहाय जाबायदि नुदोंमोन गामि गामि हाबनानै आर्मिफोरा सेंग्राफोरखौ बा जोंनि बिफा बा जोंनि बिबथैमोनखौ जिबायदि बुग्लि सुग्लि गोलांदोंमोन बा आर्मि फैनायनि मुङावहाय फैदोनानै खोनाबानो गारि नुब्लानो न' उनथिंहाय बारि उनथिं खारखोमा लांनो गोनां जादोंमोन हिनजावफोरा बे सुलुखौनो लानानै आर्मि पुलिसफोरा हिनजावफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन जाहाथे बैबायदि आरो फिन जाफिना जोंनि गेजेराव बेखायनो जों ओंखारबोनांगोन आरो 30 एकर्डनि उनाव बेबायदि जानायाथ' जों मालाबाबो बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया जों बयबो ओंखारनांगोन आरो जोंनि फंबाय जोंनि बिफं जोंनि बिदा जों रावखौबो खोमानो हाला बयबो ओंखारनांसिगोन बे टाइमावहाय आं बेखौनो बुंनानै बयबो रायजो राजाखौ आं खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों गिबियावनो खुलुमबाय बयखौबो आं कटन मुलुगसोलोंसालिनि सासे फरायसा दिनै जों बेयाव ज' जानाय गुबै रिजनखौथ' आब'आ खोन्थाखाबाय मोजाङै दा जोंबो कटन मुलुगसोलोंसालि बर' लिटारेसि ससाइटिनिफ्राय गासै बर' हारिसिम मोनसे मेसेज हरनो सानदों जे जों बर'आ गासैबो ज' जानांसिगौ मानोना जों जुदि बिदि आलाय सिलाय जाबाय थायोबा बेबायदि फेक एनकाउन्टार केसा जों नुबाय थानो मोनगोन आरो जों बे केसखौ लाइटलि लानाङा गासैबो जयैनो ओंखारबोनांगौ आरो बयबो डिस्ट्रिक्टआवनो बेनि थाखाय खावलायनांगौ जे बे केसखौ CBI नि आखायाव हरनांगौ आरो प्रपार इनभेस्टिगेसना जानांगौ बेखौनो होननानै आं गावनि बिबुंथिखौ दोनथ'बाय